सिगां बिफायसोरखौ हाजासे हामबाय होयो आरो आलफनसाखौ आरो खवारिमारियाखौ आङो हाजासे हामबाय होयो आं दिनै खुसि मानो होनबा आंनि फिसाजोना सना गोमादोंमोन बक्सैनो बे बक्सआव जरानै जराथाम सना दंमोन आरो दिनै बे सनाया गोमानानै बोसोरसे जाबायमोन अब्ला आङो बे 13 थारिखआव आं फैथ'वाखैमोन आरो बिनि उनावहाय फिसाजोआ होनबाय आंना सना बक्सआनो गोमाबाय आयै होननानै ओमफ्राय नों बे जावैसोखौ बुंदों गुमैखौ नों बुंनानै होलाय होननानै दे बुङा आङो बिडिआव गथायगोन आरो आं बेयाव बे 13 थारिखआव आं बाहागो लाहैगोन होननानै बेनिफ्राय आङो 13 थारिखआवबो बाहागो लाफैबाय बेनिफ्राय आङो थांखियाव लिरनानै होबाय आरो आङो बे आलफनसानियाव आं बियो आंनि खावलायनायखौ खोनासंबाय आं बिफा इसोरनि खाथियाव बिस'नानै होदो गोथार आलफनसा जाय बे सनाखौ लांदों गुरै गोसो जानानै बियो होफैफिननो गोसो जानाय बादि नों बिफा इसोरनि खाथियाव बिस'नानै होदो होननानै आं खावलायबाय दिनै बे आलफनसा आबैया आंनि बिनायखौ खोनासंबाय आं हाजासे हामबाय होयो आरो सिगाङावबो आं मिथिनो मोनखादों खोनानो मोनखादों बे आलफनसाया बिनि बिनायजों बयबो बेमारफोरखौ सोखाजानायखौ मोननो हायो होननानै बेनिखायनो आंबो रजरियावबो आं बिमा आइथामारनो गथायो आरो आलफनसा आबैनोबो आङो जेब्लाबो आं गथायो आरोबाव बे गथायनायजोंनो आंनि बे 13 थारिखआव फैनायनिफ्राय आंनि सानाय सुनायाबो खमायलांदों आरोबाव आङो मोनसे दंफां फांनै फुनानै लांदों बेखौ आं गोथार आलफनसानावहाय टाच खालामनानै आं लांबाय आरो आं बेखौ गोथारै गायनानै दोनदों आङो बेखौ प्रार्थना खालामनानै जायो बेबादिजोंनो आंनि देहा सोलेरफ्रा दायो गोख्रों आं हाजासे हामबाय होयो गोथार आलफनसाखौ आं गोथारखौनो सानो मानो होनबा बियो गोथारखाय बिफा इसोरनि खाथियाव बिस'नानै होनो हायो आरो बिनि बिनायखौ बिफा इसोरा खोनासङो आरो दिनै आं गासैखौबो बेयाव सफैनो हानाय आलासिफोर आरो बिमा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आरो जोंहा मानगोनां जावैसो दैमालुखौबो आं हाजासे हामबाय होयो मानो होनबा जोंनि थाखाय बिराद खस्थ' खालामो इसिबां गोथां बाथ्राखौ जोंनो फोसावो जोंनि मैखुनखौ सोलायहोयो गाज्रिफोरनिफ्राय गोजानाव जोङो बे जावैसो दैमालुनि बुंनायजोंनो जोङो गाज्रिफोरखौ गोजानाव दोननो हायो आरो जोङो फोथायसुलि आरो इसोरनि खाथियाव जोङो फोथायनो हायो आरो खुलुमनाय सिबिनाय गोख्रों जानो हायो दिनै बे मानगोनां जावैसो दैमालुनि बुंनायजोंनो जोंनि गोसोफ्रा सोलायदों आरो जोंनि बेमारफ्राबो बिनि बिनायजों गादों आरो जोङो जेब्लाबो रजिखौ गासिबो खालामखायो आरो दिनैहाय जोंहा आलफनसा आबैया जोंनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामो बिस'नानै होयो आं गोसो गोरबोजों आं हाजासे हामबाय होयो आंनि दिनै बुंनो गोनांखौ बेखिनियावनो आं बुंनानै फोजोबबाय आरो आं गद्रेजआवनो बे बुस्थुआ बक्सआ गोमादोंमोन नाथाय बे बोसोरसे जानानैबो बे बक्सखौ माबायाव गद्रेजआवनो दोनहैफिनदों बे गोमाजानाया गांसे गद्रेजनिफ्राय सिखौ बग्लं नागिरदोंमोन नाथाय थेवबो मोनाखैमोन दा बोसोरसेनि उनावहाय बे बक्सखौ सनानि बक्सखौ मोनफिननो हाबाय आं बिनि थाखाय बिफा इसोरखौबो हामबाय होयो आइ मारियाखौबो आरो बिसेस करि गोथार आलफनसाखौबो आं गोसो गोरबोजों हाजासे हामबाय होयो बि मोजां मोनदों सेमोन आलफनसा थैनायावबो आंनि बिबोनां बिउटिया आंखौ लिंहरदोंमोन आं बे गिर्जायाव फैबा बाजै फैथार नोङो मानो फैया नोंलाय होननानै दे फैगोन दे होनदोंमोन आं थैनायावबो फैनो सानदोंमोन आंनि बेमारनि थाखाय आं फैनो हायाखै जोङो मासाव खनसे आराधना लायो बेयावबो नोंसिनि थाखाय जों बिखायो बिउटिनि थाखायबो बियो दिनै आंहा जेबो माबा मोनाखै होनबाबो आं दहाय रजालि खालामदोंमोन आं
मानसिफोरखौ रागा जोंदों आङो बुंदों मानो थांलाय फैलाय खालामबाय थाखो एसेबां बक्ता होदों फंबाय दैमालुआ होननानै आं बुंदों आरो बिसोरखौ बाहेरायाव थांलाय मालाय ओंखारलाय खालामबाय थादों बिसोरखौ आङो गोसोजोंबो रागा जोंफ्लांबाय आरो बुंबायबो आङो बिदि खालामनाङा बेबादि बुजायनायाव जों सिगांनिफ्रायनो लानो मोन्दों बेखौ सानबाय थादों आरो आं ओमफ्राय बेहेक मोननै आं बिउटिनि थाखाय खालामग्रोदों रजालिखौ बिउटिनि थाखाय खालामनानै जोब्बाय आरो आं खुलुमा मारिया खनथाम बुंबाय आरो उन्दै गाबफिननाय बेखौ बुंनानै आरो खनसे खालामबावबाय आं बे बियानैनि थाखाय खालामबाय आङो बेखौथ' आं नुवासै नालाय सिगांथ' नुदोंमोन बे गिर्जायाव थांनायाव नुबाय थायोमोन ओमफ्राय आङो बे रजालिखौ खननै जोब्बा आंनि खर'आव सोरबा बुफैबाय आं मानसिखौ नुवाखै खर'आव आंखौ ओरै बुनानै आन्दाज मोन्दों आरो ओमफ्राय आङो सेमोननिफ्रायनो सान्दों बिहामजो आंनि बिहामजो बनस्रि बेखौ बिसोरखौ फैदों होनबाय थानायखौ आं फैनो नागिरो आंनि आखायाव गरसेबो फैसा गैला माजों थांगोन आं दैमालुसिम 40 थाखा लायो थांलाय फैलाय 80 थाखा लागोन आरो माखौ आं दान होगोन ओमफ्राय आङो नैबे बियादै फिसा आंनि बिब'नि फिसा बियो ओमफ्राय बिसोरखौ आं खोनाबाय थादों जोंनावनो हाब्बाय होननानै ओमफ्राय सिगाङावबो आं थांबा बिनि बिबथैफ्रा आंखौ बुंबाय ओइ बाजै नोङो आंनि बिहामजो आंनि बियादैखौ नों सोनो फैदों नामा होनबाय आरो ओमफ्राय आं ओहो आं फैयाखै आगै होननानै बुंबाय आङो बिदि सोग्रा मानसिबो नङा जायहा जेखौ मोजां मोनदों बे हाबखागोन होननानै आं बुंबोबाय बिनि बिबथैखौ बिराद गनजना जालांबाय बिस्रा बिनि बिमायाबो मिथिनो रोङाबाबो हाबजानो बायो दाख्लैबो हाबायाव फैबा मा मास मोनथाय आं मासखौ खिथा रोङा रागा जोंदों आरो एसेनोसै आंनि फंबाय दैमालु बुंनांगौआ हामबायसै जिसुआ बाखाय जाथों आखाइ खबना होदो आंहा खर' गिदिंनाया सानथाम सानब्रैसो जाबायमोन आरो खर' गिदिंबाय थायो सानफ्रोमबो नों बबेनिफ्राय फैदों आङो बाथाबारि मा गामि बबे जायगा दुमनि पारेस बाक्सा ना चिरां बाक्सा डिस्ट्रिक्ट Mm. आदसा नोंसोर बाक्सानिफ्राय बेसे खयथायाव ओंखारबोआमोन 4टा फुंनि 4टायाव औ आदसा नोंसोर साबसे सफैया हा 9 जन दे बुंदो ओमफ्राय नों मा नाम आरो बबेनिफ्राय फैदों आरो नों मा बुंनो सानदों बेखौ आंनि मुङा सानजिला बर' ओमफ्राय आंहा सानफ्रोमबो बिदिनो खर' गिदिंबाय थायो आरो सानब्रैसो जाबाय सुगारफोराबो ल' जाबाय थायो नोंनि सुगाराल' ल' जाबाय थायो ओमफ्राय मोनाबा मोजां मोनो ओमफ्राय फुंनिफ्राय खर'आ सानफ्रोमबो गिदिङो ओमफ्राय दहाय आङो बिबाय बिनानाव आलफनसानावबो बिबाय जिसुनावबो बिबाय आंखौ मोजां दैदेनलांदो नोंसिनि न'आव थांनो नागिरदों आं बिनानाव आलफनसा बिदि होननानै आंजों लोगोसे हेफाजाब होदो जिसुनाव बिना होदो आंनि थाखाय होननानै मोजां आंखौ लांदो बिदि होननानै बुंबाय आङो ओमफ्राय फैजासिम खर' गिदिंनाया दासिम गैया आरो आङो उखै जानाबो थानो हायामोन आङो सुगारा ल' जानानै मानसिया थोर ओरै जायोमोन आरो ओमफ्राय सिनिफोरखौ आं मुथा मुथि जालाबायबाय थायोमोन ओमफ्राय दासिम आङो फैनायनिफ्राय 4टा बाजानिफ्राय दासिम नोङो सिनि मुथा मुथि जालाङोमोन सुगारा ल' जानानै मानसिया ओरै जायो आरो खमफियो नोंनो सिनि जानो थाखाय गोदै जानो थाखाय जानो मोनाखै नों बाहाय फैना जायाखै खर' गिदिंनायाबो गैला आरो नोंना ल' प्रेसार माबा ल' सुगारमोन सुगारा ल' जाबाय थायो जायनि थाखाय सिनि जानांगौ जायोमोन नाथाय नों बाहाय फैनानै सिनिबो जानाङाखै सोर सोखाखो बिफा इसोरा जिसु ख्रिस्ट'आ इसोरा आखाइ खबना हो नों मा आलफनसानावबो बिदों आलफनसानावबो आं फैनो लागायाव बिनानै फैखादो मोजां दैदेनलां आंखौ नोंसानि न'सिम आं थांनो नागिरदों हेफाजाब नांगौ आंनो जिसु ख्रिस्ट'नाव बिना होनना बुंदो आरो इसोरा नोंखौ अनबाय दा इसोरनि अननायजों नोङो बिबाय था जिसुनाव गथायबाय था 4टा बाजारनिफ्राय दासिम आं थाबाय सिनिबो जानो रोङाखै खमफिनायबो गैया खर' गिदिंनायबो गैया नोंसोरनि गामिनिफ्राय फैनायफ्रा मिथिगौ दा बे खमफिखायोमोन नामा मिथिगौ इसोरो बे सिनि जानांबाय थायोमोन नामा नाथाय दाथ' 4टानिफ्राय बे सिनि जानाय गैया जिसु मावनो हायै जेबो गैया खर'बो गिदिंनाय गैया गोलैनोबो नागिरोमोन आरो मानसिया इसोरा अनबाय आखाइ खबना होबावदो दे हामबाय फंबाय बिनानावफोर आंहा
मानि थाखाय देहायावहाय सानाय सुनाय जादोंमोन बे मासाव पहिला सुबारनि सिगाङावनो आंनि मोदोमा सिं सानाय अहेब सुखावनाय जासोदोंमोन आङो सानदोंमोन बे 13 थारिखआव आंनो फैनो हागोन ना हाया होननानै आङो सानदोंमोन नाथाय आफा इसोरा आइ मारियाया आंखौ मोजाङै लाखिबोबाय आरो सानाय सुनायबाबो दैदेनबोबाय आङो मैयानि समावहाय अखा हानायखाय गाबोन 13 थारिखआ माबायदि जागोन जों थांनो मोनगोन ना मोना होननानै आङो बिदि सानदोंमोन आङो मोनाबिलियाव ओंखाम जाखांनानै आंनि बिदि सायावहाय आङो बिबाय आफा इसोरनाव आइ मारियानाव आबै आलफनसानाव गाबोननि समावहाय जोंनो 13 थारिखखौ मोजां फालिनो आफा इसोर आइ मारिया आबै आलफनसा जोंनो हेफाजाब होदो होननानै आङो रजियाव बिबाय गथायबाय आरो आङो दहाय फुङावबो जोंहा बोराइया आंखौ फोजाबाय थाबाय 13 थारिखआव थांनो ओंखाम संनो सिखारदो होननानै बुंबाय थाबाय आंखौ ओमफ्राय अखा हादों आं माबोरै खामानि मावनो होननानै आं सिखाराखै आङो उनावहाय दसे थानानै सिखांबाय खामानि मावबाय ओंखाम संबाय ओंखाम संखांनानै अखा गारिखाय आंनि बिसियावहाय आङो रजिर खालामबावबाय आबै आलफनसा जोंनो दसेनि थाखाय सम होदो नोंखौ फोथायनायाव नोंखौ सिबिनायाव जोंखौ मोजां दैदेनलांदो होननानै आङो बिदियाव बिबावबाय थारैनो आबै आलफनसाया जोंनि बिनायखौ खोनासंबाय हेफाजाब होबाय बिनि थाखाय हाजासे आफा इसोरखौ आइ मारियाखौ हामबाय होदों आरो बाख्नायदों आरो आंनि लोगोआबो लोमजानानै दिनै फैनो हायाखै मादै आनजिला नाम बियो आंनो थाखाय बुंबाय आंनि थाखायबो बिनानै होदो दरथि होननानै आंखौ बुंबाय आरो बे दे बिनानै होगोन गथायगोन होननानै आङो बुंबाय बेखौ आंनि न'खरनि खाथिनि मानसिफ्राबो गथ'फोर फरायनायनि थाखाय आंनियावहाय मास मोनफ्रोमबो लिरनानै हरो आंनो गथायफैयो बिसोरनि थाखाय बिसोरनि न'खरनि गथ'फ्राबो फरायनायाव हादों फरिखा पास जादों सानैबो बिसोरो जेब्लाबो दिनै माइरं जासिदोंमोन बिसोरो दान आं लाबोआसै अखा हानायखाय मालाबा दिन मोजाङावहाय आङो हैसिगोन होननानै आङो लाबोआसै आंनि गासैनो बेमारफोरखौ आबै आलफनसाया थांनाय बरदिननि सिगां दा आंहा हाथाय एम्फौ अरदोंमोन आङो आबै आलफनसानाव आइ मारियानाव बिनानै आंनि हाथाय मावनायाबो सानायाबो खारजोब्बाय आरो बे मोदोम माननाय जानायाबो आबै आलफनसानाव गथायनानै मोजां जाबाय बिनि थाखाय हाजासे आफा इसोरखौ आइ मारियाखौ आबै आलफनसाखौ रोजा रोजा हामबाय होनो बाख्नायो आरो बे फिसायाबो बे 13 थारिखखौ मोजां दैदेनलांनो हानाय बायदि आङो आफा इसोरनाव गथायो बेनो आंनि बुंनो गोनाङा इसोरनाव जोबबाय जिसुआ बाख्नाय जाथों